नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। दा आं नोंथांमोननिसिम बेखौनो खिन्थानो सानदों। दा मबाइलखौ आखायावसो लागासिनो, दा आखायाव लानानै भिडिअ शुट खालामदों। दा बेखौनो बुंनो सानदों, नैबे दिनैनि गोदान आपडेट माखासे लकडाउननि सोमोन्दै बुंनो सानदों। माखासे लकडाउनल' होनबा मोनसे बाथ्रा नङा, माने बेयाव मोनसे ससियेल डिस्टेन्स नियम दानाय दङ। बेखायनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो खिन्थानानै नोंथांमोनखौ मिथिहोनो हागोन खोमा। आंनि साननायाव बेखौ लानानै आं नोंथांमोननो भिडिअ बानायनाय जादों। माखासे आरो दा सोलिबाय थानाय दा पजिटिभ मोनगासिनो दं। माखासे दा जोंनि आसामाव दा बारायनायनिफ्राय बारायगासिनो, दा दिनै 100 जानानै दं। दायो आरो दसेनि उनावनो दा साबेसे जागोन दा जों बेखौ बुंनो हाया। नाथाय होनब्लाबो नोंथांमोननि गेजेराव बेथ' पजिटिभ बारायबायानो थाखागोन। नाथाय जेब्लासिम कर'नाया जोबा अब्लासिम लकडाउनाबो जोबा। दा बेखौनो जों माखासे मानसिफ्रा सोलिनानै जानो थाखाय बहुद टेक जाना फैदों आरो बेराफारसे गावनि जिउखौबो रैखा खालामनो गोनां जाना फैदों। बेखायनो नोंथांमोनखौ मोनसे बुंनो लुगैयो, जेन जोङो गावनि जिउखौबो रैखा खालामनायजों लोगोसे गावनि आदारनि थाखायथ' जों जेब्लाबो गावनि उदैनि थाखायथ' जेब्लाबो आदारखौ नागिरना जाखानांखागोन। होमब्लाबो नैबे मोनसे लकडाउन गोदानाव मोनसे नियमा बेनो जे दा माखासे सोलिनो थाखाय दखाना गासैबो खुला थाजोबगोन होनना बुंदों। माखासे गोदान दखान खुलिनायफ्राबो बेयाव चान्स गैया होनदों। माखासे होनब्लाबो जाखिनि दा सरकारनि नियम दादों, माने दखाना खुला थाब्लाबो माने मानसि जमा थानो मोना, ससियेल डिस्टेन्स माबाखौ मानिनांगोन। माब्रै होनब्ला 1 मिटारनिफ्राय गोजानाव थानायखौ दखानफ्राव थांब्लाबो बेफोरबायदि मानसिनि खाथियाव थानाङा, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। आरो जिखुनु जायगायाव थांबाबो मानसि थुबुर जागोन, जायगायावबो मोनसे 50%निबो होननाय खोनादों। अफिसफ्राव जायफोर खामानि मावग्रा बिसोरो 50% अभार थानो मोना होनदों, बेफोरबायदिबो खोनादों। नाथाय होनब्लाबो दा जिखिनि दा सरकारा खालामगासिनो, दा बारायनाया मानिफ्राय बारायदों होनबा नोंथांमोना मिथिगौ। जेब्ला जाजेननाय समावनो ट्रेनखौ नागारनांगौमोन, नाथाय जाजेननाय समावनो दा ट्रेनखौ नागारासै। गावसोरनो सरकारा बुंदोंमोन 2000 फैसा होनानै नोंसोर जि जायगायाव दं बेयावनो थाबाय था होननानै बुंदोंमोन नोंसोरखौ। नाथाय गावसोरनो दा मा खालामदों, फैसाखौ होनो हाला। आरो बे 2000ल' फैसाजों जों सानबै सोलिना जानो, नङा होमबा? सरकाराबो बिनिफ्राय मोनसे गोदान आइडिया खालामगासिनो। दा बेनो जादों माखासे बाहेरायाव फासिना थानायफोरनि थाखाय दा ट्रेनखौ नागारना होबाय। दा ट्रेन नागारना होनायावनो लोगोसे दा सोरबा पजिटिभ मोनजादों, सोरबा गोदान मोनदों। दा बेफोरबायदि जादों आरोना। जायफोर बबे जायगानि दा नैबे फैनाय फासेनि दा बिथांमोनखौ क्वारेन्टाइन दोनना दा बेफोरबायदि माने पजिटिभ मोनदों। दा जोंनि आसामाव बारायदों। दा सरकारानो माने बेमारखौ सोना होनाय बादिबो जादों। नाथाय बिसोर मानो बिदि गोरोन्थि मावखो? सिगाङावनो जाजेननाय समावनो जेब्ला आमेरिकायाव जादोंमोन, चाइनायावनो जादोंमोन, बेफोरखौ मोनसे गिनाय लानानै आरो दाब जायगायावनो जादेरबाय थाखादों। बै समाव जेब्ला जाजेनहांदोंमोन, बे समाव नागारनायमोनब्ला जोंनि माखासे दा कर'ना मोननांगौआ मोननाय नङामोन। आरो दा जाय बिथांमोनाबो दा रुमावनो थाना फासिना दं, दिनै बिथांमोननि थाखायबो जोबोद खस्थ' जादों। दा नै कर'ना बोथोर जाफुबाय थानाय समावसो दा ट्रेन नागारना होदों आरो दा पजिटिभआ बारायदों। बेखायनो बुंनो सानो दा जों गावखौनो रैखा खालामनो गोनां। बेनिखायनो नोंथांमोना गावखौनो रैखा खालाम। आरो बे लकडाउनाबो जोबनाय नङा। मानि थाखाय? जेब्लासिम कर'नाया जोबा अब्लासिम लकडाउनाबो जोबा। जेनेबा बे बेमारा जोबागौ माने लकडाउनाबो जोबनाय नङा, बेखौ नोंथांमोना रोखायै मिथिना लाखा। होमबा जोङो न'खराव सोलिना जागोन माब्रै? दा बेनो समस्या। जाखिनि दा बिसोरो माखासेल' चान्स होदों दखानाव सोलिना जानो, जों माजों बायना जागोन? खामायना जानो जों माखासे दाबो गोजानाव थांनानै बांसिन खामायना जाग्रा मानसि दं दिनै। नाथाय बाहेरायाव खामानियानो गैया, कम्पानिफ्राव खामानियानो गैया। दिनै माखासे सरकारनि थाखाय माखासे अफिसफ्रावबो खामानि जादों जानांगौ, नाथाय कम्पानिफ्रा खुला गैया। नाथाय बेनो बाथ्राया, जों बोरै सोलिनानै जागोन, नङा होमबा? बेखौनो जों साननो गोनां। जों बेनिखायनो संसारानो जाखिनि दा जोंखौ दिन्थिदों, जोंखौ बिदि जानांगौबा नोंखौनो सिगिखानानै जोंखौ न'आवनो थानो होनाय बादि जाखाबाय। बेमारानो जाबायदि समस्या फैदों, सन्देरनाय बेराम। बेखायनो न'आवनो थानांसिगोन, उफाय गैया। सोरबा गोनांथ' गोनांखासै, जाय गैयाथ' गैयैखा। आरो गैयैफोरनोथ' गोनाङा एसे एनैयावबो राननानै जाहोबाय बिथांमोननो। जायफोर गैया, न'खर जानो गैथारै, हाजिरा मावनानै जाग्रा, जायफोर बिथांमोना गोनां, अननाय लानानै दिनै बिसोरनो जाहोदों। दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा। माखासे होनब्लाबो दिनै बिथांमोनाबो खेमले जाहोनो हाया, दसेनि थाखायल'सो, साननैनि थाखायल'सो, होमब्लाबो दा बे लकडाउन समस्याखौ सानोबा जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो नैबे लकडाउन दा 4 लकडाउनखौ लानानै दा माखासे बेनो मोनसे नियम जादों। दखाना खुला थागोन होनदों, बेनो। बाद बाखि आरो माखासे ससियेल डिस्टेन्सखौ मानिनांगोन होनना बुंदों। बेखौनो नोंथांमोना मानिबानो जाबाय। बाद बाखि आरो 31 मेसिम थासिगोन नैबे लकडाउना। 31 मेनिफ्राय आरो जुदि फरायनाय माइनासाव थाङाब्ला आरो लकडाउना जागोन बायदि आंनि थाखाय।
बेनिखायनो जों गाव गावखौनो रैखा खालामनांसिगोन। समाजाव उल्था फाल्था जागासिनो, बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखिनिखौ बुंनानै दोननाय जाबाय। बाय बाय।